दायो 2020 निफ्राय जि गभर्नमेन्ट दाबाय UPPL आरो BJP एलायन्स जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दङ। आसामावबो NDA गभर्नमेन्ट सोलिदों। AGP, UPPL, BJP माने NDA गभर्नमेन्ट। भारतआवबो NDA गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ। जोंनि बिटिआर हालामनिफ्रायबो सानै MP बेवहाय सरजाबनानै दङ। आरो बेबायदि हिसाबै जयैनो खामानि मावबाय थानायखौ नुदों। आरो फैबाय थानाय समावबो जे बे एलायन्सआ जोबगोन बेखौ बुंनो हाया। आरो दायो जोंनि सुक्लाय सेरफाङावबो माने दङ BJP निफ्राय। आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव हाइकामान्डनि डिसिसन लानाय आरो हाइकामान्डआ बोरैहाय थिनो बोरैहाय खालामो बियो हाइकामान्डनि डिसिसन। दायो बाथ्राया जाहैबाय मा जे बेवहाय NDA गभर्नमेन्ट दङ बा एलायन्स गभर्नमेन्ट दङ होननानै जे जोङो UPPLखौ दुरबल खालामनांगो गैया खालामलांनांगो बियो जोंनिफ्राय जोंनि कर्मि बा रायजो राजानि बा अनसायनायफोरखौ गैया खालामलांनांगो बियो सानथावनाबो बाथ्रा नङा। आरो मा होनो बेखौ गोसो सिङाव बेफोरखौ लाथावनाबो बाथ्रा नङा। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि तारिखाव बयबो गावबा गावनि जि पार्टिखौ फेहेरनो माने गोग्गोम खालामनो गोख्रों खालामनो बयहाबो मोन्थाय दङ हिसाबै जोंनि सुक्लाय सेरफाङाव जोंनि UPPL दोलोआ ओरैबायदि गोख्रों मोनफ्रोमबो बिथिंनि जिफोर पार्टिनि स्ट्राक्चार थानांगो बेफोरो एकेबारे सम्पुर्ण फुलफिल जाना दङ। आरो रायजोफोरा ओरैबायदि सापर्ट खालामो। मानो खालामो जोङो मोनफ्रोमबो फिसा फिसा इसुफोरखौ एकेबारे जेरैखि जाया माने मा खालामनो नागिरो जोङो सल्भ खालामनो जुजियो। आरो बिनि थाखायनो UPPLखौ अनसायो सुक्लाय सेरफाङाव। आरो गुबुनावबो बिनिखायनो अनसायो आंनि नोजोर आरो माने नुनायाव। जोंनि सुक्लायावबो बेबायदिनो जों खामानि मावो। जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावो। जोंनि प्राइमारिनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावो। बुथनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावो। VCDCनि भाइस चेयारमेन मेम्बारफ्रा खामानि मावो। आरो बिनिखायनो जों बयबो सेन्ट्रेलनियानो जा डिस्ट्रिक्टआनो जा बे सुक्लाय सेरफाङाव थानाय दैदेनगिरिफ्रा बयबो खौसे जालायलायनानै जेरैखि जाया जोंनि पार्टिखौ फैबाय थानाय समाव हाइकामान्डआ जेरै डिसिसन होयो बेबायदिनो उद्धार खालामनो थाखाय जोङो रेडि जाना दङ थारमाने। आरो बिनिखायनो सुक्लाय सेरफाङाव बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि जोङो माने मोनसे बिराद पिपुल मेन्डेट जिफोर माने हाइ मोनसे माबाया दोङो आरो सापर्टआ दङ आरो। दा जों नुनो मोनदों BPआबो BPनि खामानि मावनायखौ नुदों। BJPआबो BJPनि खामानि मावनायखौ नुदों। आरो बेवहाय नुदोंबो आरो गोबां दैदेनगिरि बा गोबां माने बुद्धिजिबिफोर गामिनि दैदेनगिरिफोर समाजनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे नैबे समाव सुक्लाय सेरफाङाव UPPLआ बिराद स्ट्रङै दोङो। आरो UPPL जों बिराद मा होनो मानसिफोरा बयबो माने खौसे जानानै दङ। आरो फैबाय थानाय समाव जे थांनायबो समफोराव 17 बोसोर BPआ सासन खालामबाय जेरैबायदि मावनांगौमोन बेबायदि मावैनि थाखाय रायजोफ्रा दुखु मोननाय माने फोरमायनायखौ जों नुनो मोनो। बेनि उनाव जा EM दङ जेरैबायदि माने हेल्प खालामनांगौ रायजोफोरजों थाफानानै खामानि मावनांगौ दा बेबायदि खामानि मावनायखौ नुवाखै। आरो बिनिखायनो रायजोफ्रा जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरजों सापर्ट जानानै खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोनदों। आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव जे सुक्लाय सेरफाङाव UPPL दोलोआ देरहानाया रोखा होननानै जों बुंनो हायो। जोङो बुजिनो मोनदों। आरो नोंथांमोना जिहेतु दायो सुक्लाय सेरफांल' नङा गुबुन गुबुन समस्थियावबो जिहेतु बिसायख'थि गेलेगोन। दा नैबे समाव जोङो बुंनो नांगोन बा आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै BJPनि आफादगिरि दिलीप सैख'या बिथांमोना गासैबो जिहेतु दायो बिटिआरआव हाबगासिनो दङ बिसायख'थिखौ लानानै बा बिथांमोना गावसोरनि पार्टिनि बिबानगिरिफोरजों रायज्लायनायजों लोगोसे रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ। दा बे समाव बिथांमोना बुंदों जे बे बाराव UPPLखौ नागारनानै गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। दा बेबायदियाव नोंथांमोना बिथांमोनजों बेसेबां चेलेन्ज खालामनो हागोन जिहेतु बिथांमोननियाव नेशनेल पार्टी हान्जा आरो फारसेथिं जिहेतु रिजनेल पार्टी BPF मोनसे थाबाय। जोंनियाव गुबुन गुबुन पार्टिफ्रा दायो BTCआव गेलेनो थियारि जागासिनो दङ। दा UPPL हिसाबै जिहेतु नैबे समाव BJPआ
जुदि हारसिङैनो गेलेमारोब्ला बेहाय UPPL नि थाखाय बा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयाव माबाफोर खहा जागोन नामा? बेवहाय हमनानै लादो थांनाय 2020 आव माबायदिहाय इलेक्सन गेलेदोंमोन नोंथांमोनाबो मिथिगौ आरो फैयै फैयै दायो जे 2025 नि जि BTR इलेक्सन सेप्तेम्बराव जानो गोनां जों नुदों ससियेल मिडियायाव जे माने दानि जि चिफ मिनिस्टारा बुंनाय जे मोनबा डिस्ट्रिक्टआव हर थानानै गाव डेभेलपमेन्टनि बाथ्रा सावरायनाय आरो दोलोआव बाहागो लानाय जों नुनो मोनदों बा बिथांमोना बिथांमोननि जिफोर पार्टी फेहेरनाय बा गोख्रों खालामनाय बिथांमोननि आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपल खिन्थु नैबे समाव जोंनियाबो जोंनि आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपलखौ लानानै जोङो मा खालामलांबाय थादों पार्टीखौ फेहेरदों गोख्रों खालामदों आरो रायजोफोरजों गोरोबनानै खामानि मावदों आरो बिनिखायनो जों बुंनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव हाजारखि गोख्रोङानो जायाथों मानो जायफोर माने समाजजों थानानै समाजजों गोरोबनानै कमिउनिकेसनखौ लाखिगोन बेनो दिनैनि तारिखाव जों नुबोदों उन्दैनिफ्राय जोनोम जानायनिफ्राय दिनैनि तारिखसिम जायफोर कमिउनिकेसन थायो बेनो देरहायो जायफोर कमिउनिकेसन गैया बेनो जेनो रायजोफोरजों अनलायनानै थानाय रायजोफोरनि जिफोर खब धब जिफोर मावनो गोनां बेजों जुदि रायजोफोरजों गोरोबनानै जुदि खामानि मावलांबाय थायोबा निस्सय बेबायदि मानसियानो देरहायो आरो जोङो माने हमनो हायो बा बुजिनो हायो जेरैबायदि जोङो माने एग्जाम्पल होनो हायो गोबां समाव गोबां माने राष्ट्रीय दल बा बिभिन्न माने रिजनेल दल थायो बिनि गेजेराव जे इन्डिपेन्डेन्ट माने मा जायो उइनार जायो गेलेयो बा उइनार जायो दा बेफोरनि उदाहरन जायफोर मानसिया कमिउनिकेसन थायो जायफोर मानसिया एनि टाइम माने रायजोनि जिफोर माने मा होनो जेंना जेंसिखौ उद्धार खालामनो माने जुजियो बा उद्धार खालामनानै होयो जिखुनु प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो बेफोरनो देरहायो दा बेबायदि हिसाबै जोंनि सरकार बा जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरजों थाफादों रायजोफोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो जुजिदों दिनै हानि जेंनायानो होन लामानि जेंनायानो होन आबादारिफोरनि जेंनायानो होन माने बेमारिफोरनि जिफोर माने मा होनो साइस्थ'नि जिफोर माने आसुनि लानानै बेफोरनि जेंनायानो होन दा मोनफ्रोमबो बिथिंजों मोनसे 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 खामानि मावनायनि थाखाय एखेबारे जेरैबायदि जिर' लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम जिफोरखौ मावनांगौ प्रमद सारनि दैदेननाय जिफोर सरकाराव दैदेननाय बे सारि बोसोराव रायजो राजानि खामानिखौ बेबायदि मावनायनि थाखायनो फैबाय थानाय समाव एखेबारे UPPL दोलोआ सरकार दागोना रोखा आरो सरकार दानानै मोनसे मोजां डाइरेक्सनाव रायजोफोरनि जिफोर उन्नयन जे खामानि मावनाय बियो फैबाय थानाय समावबो जागोनखौ जोङो रोखा जों नुनो मोनो निश्चय नाथायबा माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ बा माखासे माने BPF जायखौ हाग्रामा महिलारिया दायो राजखान्थि दोलो मोनसे दैदेनगासिनो दङ बिथाङा बुंगासिनो दङ जिहेतु UPPL हान्जाया फैबाय थानाय जितु बिसायख'थियाव 0 जानो थांगासिनो दङ माने मोनसेबो सिट देरहाया बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंगासिनो दङ दा बे समाव नोंथांमोना बिनि सायाव बोरै माने नोंथांमोना बा BTR आवनो बेसेबां सिट मोनगोन बा नोंथांमोना हाग्रामा महिलारि बुंनाय बायदिनो जामारगोन नामा? दा बाथ्राया जाहैबाय मा जों 2020 नि इलेक्सननिफ्राय जों नुबोदों 2020 आव जों सरकार दाबाय बिथाङा सप्तासेनि गेजेराव सिफायगोन होनो गावनि सरकार फैगोन होनो दिनै सारि बोसोर माने फैलायबाय कुनु सरकारबो सिफायनो हादिया कुनु माने मा सरकारबो दानो हादिया दा बेबायदि अबस्था 1 नाम्बार पइन्ट 2 नाम्बार पइन्ट बिथाङा बाय इलेक्सन गोबां जाबाय गावनि इलेक्सन देरहाखानायखौनो माने खोमाना लानो गोनां जादों बै मा होनो MLA आ गसाइगावनि MLA बेवहाय जोङो देरहादों जिरन बसुमतारिया देरहादों UPPL निफ्राय देरहादों बै समाव BPF निमोन बेयो देरहादों 2 नाम्बार पइन्ट आरो बाय इलेक्सन जाबावदों जयन्त बसुमतारि MP जाखांनायनि उनाव सिडलीनि MLA बेवहायबो बिथाङा जेनदों आरो बिनि उनाव लकसभा 2000 माने मा होनो 24 नि लकसभायाव बिथाङाबो माने
दारायदोंमोन बिथांनि बिजाथि बानायदोंमोन बिथाङाबो जेनदों दा जोंनि UPPLआ मोनफ्रोमबो इलेक्सनावनो देरहाबोदों आरो फैबाय थानाय 2025नि बिटिआर इलेक्सनावबो 100% रोखा रायजोफोरा प्रमद सारजों दङ आरो रायजोफोरा प्रमद सारजों थानायनि थाखायनो बे इलेक्सनाव खमब्लाबो 26 नि सिङाव माने मोना UPPLआ 22 नि बारा मोनगोन आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव प्रमद सारानो सिप जागोन सरकारखौ UPPLआनो दागोन हाग्रामानि कन्डिशना बोरै माने बेबायदि बाथ्राखौ बुंलाबायबाय थादों बिथाङा दायो बिथाङा ओरैबायदि हताश जादों जे रायजोफोरनि सापर्टखौ नुनानै UPPLनि जोंनियावनो उदाहरन होनो हायो जोंनियाव माने मोनथामबो दोलोनि बुथ खनमिलन जाबाय BJPनिबो जाबाय UPPLनिबो जाबाय आरो माने BPF निबो जाबाय जोंनि सुक्लाय सेरफाङाव दा मोनफ्रोमबो जोंनि जितु UPPL दोलोआ 40टा समस्थियावबो बुथ खनमिलन खालामदों बा बायदिसिना रोखोमनि बुथनियानो जा प्राइमारिनियानो जा ब्लक लेभेलानो जा गोबां माने बेबायदि मिटिं बेबायदि स्टर बाय स्टर मिटिं खालामदों दा बेवहाय जों नुनो मोनो जे सुक्लाय सेरफाङाव मोनथामबो दोलोआ मा खालामबाय वार्कार मिट लादों बेवहाय सोरनिया बांसिन जादों सोरनिया बारा जादों बेखौ रायजो राजाफोरा बुंदों ससियेल मिडियाया बुंदों दा बेवहायनो सोर जेनगोन सोर देरहागोन बेखौ हमनो हायो रोखा जायो थारमाने दिनैनि तारिखाव बयबो बुंलायदों जे सुक्लाय सेरफाङाव हाइस्ट माने मानसि जानाया UPPL दोलोनियानो जादों माने वार्कार मिटआव दा गुबुननिया बेबायदि अबस्थायानो गैया बेबायदि जोंखौ पारखौनो खालामनो हायाखै दा जों बुंनाय नङा रायजो राजाफ्रा बुंदों जोंनि बुद्धिजीबीफोरा बुंदों समाजनि दैदेनगिरिफ्रा बुंदों आरो बायदिसिना जे दल संगठनफ्रा बुंदों जे UPPLआ फैबाय थानाय समाव सुक्लाय सेरफाङाव देरहानाया रोखा जानानै दङ बिथांमोन बिदिब्ला हाग्रामा महिलारिनि जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना जितु बुंबाय थादों जोङो 100% सरकार दागोन मागोन आमुकसिबां माने 30-25 सिट मोनगोन होननानै जितु बाथ्रा बुंनाय बेफोरो बिथांमोननिया मा ओरैनो नामा बिदिब्ला बेफोरो लास्टाव नुगोन रिजाल्टखौ नुगोन रिजाल्टथ' बै समावबो बुंदों इलेक्सन जेथियाना दारायो 2020नि उनाव गोबां इलेक्सन थांबाय बेवहायबो बुङो 100% देरहागोन होनना बुङो बिथांमोनानो बुङो जायफोर दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ जायफोर ससियेल मिडियायाव ओंखारो बिथांमोनानो बुंदोंमोन 2024नि जितु लकसभानि इलेक्सनाव बिथांमोना देरहागोन होनदोंमोन नङा होमबा BPFआ देरहागोन होनदोंमोन जेनलायबाय जेब्ला खाम्फा बरगयारि जेनलायबाय 1 नाम्बार पइन्ट 2 नाम्बार बेवहाय माने गसाइगाव बाय इलेक्सन जादोंमोन बेवहायबो बिथांमोना देरहागोन होनदोंमोन जेनलायबाय आरो बिनि उनाव फैलायदो सिडलियावबो जोंनिया जयन्त बसुमतारी MLA नि MP जाबाय जेला बाय इलेक्सन जालायबाय बेवहायबो देरहागोन होनदोंमोन बेवहायबो जेनलायबाय BPFआ दा जेनबायानो थादों बिथांमोनखौ बोरैहाय देरहागोन बोरैहाय सरकार दागोन बेबायदि बुंनो हायो जेननायनि माने लामायानो थांबाय थादों दा बेबायदि अबस्थायाव बिथांमोना माने मा होनो एसे ब्रेनाव हेडेक जानानै माने मा होनो इखो फाग्ला बायदि बुखिलाबायबाय थायो जायफोर माने ससियेल मिडियायाव ओंखारनानै बुङो दा बेबायदि अबस्था माने मा बुंगोन मा मागोन इसु गैला जौगानायबो इसुनि बाथ्रा बुंनो हाया बे जेननायनिल' बाथ्रा बुंगोन आरो रायजो राजाखौ मिसगाइड खालामनो नागिर कुनु मोनसे ओरै जोङो देरहायोबा सरकार फैबा नोरै मावगोन ओरै खालामनानै ओरै खालामफिनगोन दा बेफोरबायदि बुस्थुखौ मोजां जुदि रायजोफोरनि रोखा बुंनो हायोमोनब्ला हयथ' मायबा मायबि साननोबो हागौमोन रायजोफोरा दिनैनि तारिखाव माने UPPLआ जेनगोन UPPLआ उमुक जागोन बिनि बादै मा दङ इसुआनो गैया दिनै प्रमद सारनि दैदेननाय जिफोर दैदेनगिरिफोर दङ बा प्रमद सारनि दैदेननाय जि सरकार बिनि दैदेनगिरि बिनि UPPLनि दैदेनगिरिफोर दङ बा बिथांनि जिफोर आसुनि लानाय फोसावनाय बेफोरखौ लानानै धाराबाहिक जों खामानि मावबाय थादों बेनिखायनो रायजोफ्रा थागोन आरो बेनिखायनो जों देरहागोन दा बेफोरबायदि जों बुंनायनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोंजों दङ निश्चय जोङो बुजिनो हादों जितु नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों आरो हाग्रामा महिलारिनि जितु दैदेनगिरिफोर जेमानखिनि बाथ्रा बुंबाय बिथांनि सायाव जितु नोंथाङा जोंनो फिडबेकखौ होदों आरो बे समाव आङो मोनथिबावनो लुगैबाय जितु सुक्लाय सेरफाङावबो जितु बिसायख'थिखौ UPPLआ गेलेखागोन दा बे हिसाबै
सुक्लाय सेरफां हिसाबै बा नोंथाङा बेहाय केन्डिडेट हिसाबै गसंथनो नागिरो? थांनायाव 2020 इलेक्सन गेलेदोंमोन, इसे भटआव जेनदों। दा बे इसे भटखौ जों पार खालामनानै मोजां मोनसे पजिशनाव दोनफैदों। जोङो दिनैनि तारिखाव इलेक्सन जायोबा इउपिपिएलआ रायजो राजा बुंनाय हिसाबै इउपिपिएलआ देरहागोन। आरो दायो जुदि हाइकमान्डआ जुदि होयोब्ला आंनो टिकेट, आं माने मस्ट थियारि आरो गेलेनो थाखाय। आरो बेबायदि हिसाबैनो खामानिबो मावबाय थादों। ओनसोलाव हाबदों, रायजो राजाजों सिनाखि जादों, रायजो राजानि प्रब्लेमखौ सल्भ खालामदों। जिखुनु प्रब्लेमखौ एसे माने जि हायो गावनिफ्रायानो जा गभर्नमेन्टनिफ्रायानो जा जेरैखि जाया हायो सल्भ खालामनो थाखाय जों जुजियो। आरो बेबायदिनो सल्भ खालामलांबाय थादों बे सारि बोसोराव। बेबायदि आरो बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो देरहागोना रोखा। आरो जों गेलेनो थाखायबो दोलो हिसाबै रोखा जानानै सुक्लाय सेरफाङाव। जिहेतु बेहाय सानै गोख्रों जितु अपोजिशन पार्टिखौनो होनना बुंनांगोन जोङो, बिजेपि थाबाय बा बिपिएफनि बारग' इएम बिथांमोन थाबाय। दा बे सानै थानायाव जिहेतु इउपिपिएल हान्जाया बोरैहाय चेलेन्ज खालामगोन? दा थांनाय समाव 2020आवथ' आंथ' एकेबारे मामुलि मानसि, एक'आनो गैया, सादा सिदा मानसि आं। नोंथांमोना जेरै माने भटार, आंबो भटार, जास्ट केन्डिडेटल' जादों। खुनु मोनसे प्रि प्लेन गैया, जेबो मोनसे माने थिंकिं गैया आं केन्डिडेट जागोन, आं लिडार जागोन होननाय मोनसे पलिसियानो गैयामोन। खिन्थु आंखौ टिकेट होबाय, लोगो लोगो खामानि मावदों, लोगो लोगो जों देरहानायनि मोनसे पजिशनाव दंमोन। ओरैबायदि खामानि मावदों जोङो सिं लेभेलाव, आरो जायनि थाखाय जोङो 6 नाम्बार जि राउन्डआवलागै जों देरहानो दोङो। लास्ट राउन्ड 7 नाम्बार राउन्डआव 6टा बाक्सायावसो जों जेनदों। आरो बिनि थाखायसो जों इसे भटआव जेनदों। दा फैबाय थानाय समाव जों एनि टाइम रेडि, एनि टाइम जों खामानि मावो हिसाबै जोङो सुक्लाय सेरफाङाव जों देरहागोन। बेवहाय माने बिथांमोना बै समाव 2020आव हाखनावनो दोङो, नङा होमबा? हाखनावनो दोङो माने सासेया मा होनो गणेश कछारी बिथाङा इएम हिसाबै, नङा? खाखनाव दोङो, 17 बोसोर खाखनाव दोङो। बिनि उनाव दा इएम जाबाय थानाया बिथांमोनजोंनो ज' थायोमोन, बिथांमोनजोंनो माने खामानि मावोमोन, बिथांमोनजोंनो थिका मावोमोन, थाखा फैसा सब धन सम्पति पाहार बानायना लाखानानै दङमोन। बिथांमोननि चेलेन्जआव जों बायदि खामायनो मानसिया दारायनानै जे सेकेन्ड पजिशन थादों, बेनो बहुत गिदिर बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव सुक्लाय सेरफाङाव जे जोङो इउपिपिएल हिसाबै जे देरहाया, बेखौ रावबो बुंनो हाया। जे जोङो एबार फैबाय थानाय समाव आइ आफा रायजो राजानि भट लानानै, जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भट लानानै आरो दैदेनगिरिफोरनि भट लानानै जोङो देरहागोना रोखा। निश्चय आङो सावरायनाय हाबाफारिखौ जोबनाय फारसे फैनो नागिरबाय, जिहेतु जोङो गोलाव सम रायलायबाय नोंथांजों। आरो मोननै कुइसन खालामनो सानबावबाय आं नोंथांखौ, जिहेतु रायजोफ्रा नैबे मोनसेखौ नायो, जायफोरा केन्डिडेट जायो जिकुनु पार्टियानो जा, बै केन्डिडेटआ रायजो राजानिफ्राय बा रायजो राजानो मा खामानि मावनो थाखाय बिथाङा केन्डिडेट हिसाबै बा टिकेट लुगैदों बा टिकेट मोनबाय, मा खामानि मावनो नागिरदों, बे मोनसेखौ रायजो राजाफ्रा अरायबो नायो। नोङो आइजोफोरनिफ्रायनो जा, इयुथनि खोथायानो जा, बा साधारन जिथु इन्टेलेक्सुयेलफोर थायो बिथांमोननि थाखाय नोंथाङा बोरै खामानि मावनो नागिरदों? गाबोन सबनिया जुदि नोंथांमोननि पार्टिया हाइकमान्डआ जिथु नोंथांनो टिकेट हरोब्ला, बा नोंथांखौ जुदि सुक्लाय सेरफाङाव गेले होननानै जुदि नोंथांनो जुदि बेबायदि टिकेट हरोबा, अर्डार होबा, नोंथाङा बै इयुथनि, आइजोफोरनि, इन्टेलेक्सुयेलफोरनि बा माखासे साधारन रायजो जाग्राफोरनि थाखाय नोंथाङा मा खामानि मावनो नागिरो? दिनै जुदि आं टिकेट मोनोब्ला बा देरहानानै जुदि मोजां मोनसे पजिशनाव थानानै जुदि खामानि मावनो मोनोब्ला, रायजो राजानि जिफोर साननाय हनाय, जों बे सारि बोसोराव जिफोर थाफानानै जों खामानि मावदों रायजो राजाफोरजों, आरो दल संगठनफोरजों जेरैबायदि थाफानानै खामानि मावदों, इन्टेलेक्सुयेलफोरजों जेफोरबायदि थाफानानै खामानि मावदों, इन्टेलेक्सुयेलफोरा जेरैबायदि गाइड होदों बा बुद्धिजिबिफोरा जेरैबायदि गाइड होदों, बेबायदिनो खामानि मावलांबाय थादों। दल संगठनफोरा जेरैबायदि गाइड होदों, बेबायदिनो खामानि मावगासिनो दं। रायजोफोरा जेरैबायदि लुबैदों बा जोंनो साजेसन होदों, बेबायदि खामानिखौनो मावलांबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, गोबां जोंनियाव इसुफोर दङ सुक्लाय सेरफाङाव, खामानि मावनो गोनां गोबां दङ। दिनैनि तारिखाव स्टुडेन्टनि थाखाय जोङो बिए पास जायो, सोरबा पिअ पास जायो, मोजां रोखोमनि डिएलएड सेन्टार मोनसेबो गैया जोंनि तामुलपुर जिल्लायावनो। जोङो माने जिथियाना
टेट एग्जाम जिरायनो गोनां जायो माने डिएलएड पास जानांगोन बा डिएलएड एपियार जानाय जानांगोन दा बेबायदि अबस्था गैया दा बेफोरखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो जुजिनांगोन स्टुडेन्ट बा इयुथफोरनि थाखाय दिनै जों फरायनांगौ बै मिर्जायाव रङियाव फरायनांगौ नलबारियाव थांनांगौ गुवाहाटियाव थांनांगौ बेबायदि अबस्था दा बेफोरबायदि मोनसे मोजां पार्मानेन्टलि जोङो सेन्टार लाबोनो थाखाय जों जुजिनांगोन सुक्लाय सेरफां ओनसोलाव बिनि अनगायैबो गोबां दङ बेवहाय साइन्सनि प्रब्लेम दङ साइन्स माने मा गैया स्ट्रिम गैया जों गरेस्वराव फरायनांगौ बिनि अनगायै रङियाव फरायनांगौ सारियालियाव फरायनांगौ बायाथा सारियालियाव गुवाहाटियाव थांनांगौ नलबारियाव थांनांगौ बिभिन्न जायगायाव टंलायाव थांनांगौ दा बेफोरबायदि अबस्थायाव जोंनि सुक्लाय सेरफाङा हालायाखै जाना थायो स्टुडेन्टफोरनि बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौ बिनि अनगायैबो खेथियकफोरनि दैनि बिराद प्रब्लेम जायो माखासे जायगाफोराव दायो सारि सारि बोसोर दैदेननायाव माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ दिनै माथौरिनि बे ERM जे माने इरिगेसननि प्रजेक्ट बेफोरखौ लाबोनानै 100 स्किमफोरखौ लाबोनानै दिनै मावहोनाय जादों दा बेफोरबायदि सल्भ खालामनो आरो मावबावनो दङ गोबां जायगायाव दा बेफोरबायदि खामानि मावनांगौ जों आबादारिफोरनि थाखाय बिनि अनगायैबो हमनानै ला नोङो मा होनो लामा दालांनि गोबां प्रब्लेम दङ बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगोन जोंनि सुक्लाय सेरफाङाव दासिमबो थाना मोनसे गैया आउटपस्ट दङ माने सुवापुराव बेफोरखौ थानानि मर्यादा होनांगोन आरो नावगातायाव गैया बिनि उनाव महरिपारायाव गैया दा बेफोरबायदि बिराद माने गाज्रि थासारियाव मालाबा बिशृंखल जानो नागिरो समाजारि थासारिफोरा दा बेवहाय जोङो बेबायदि प्रशासनिक लाइनावबो जों खामानि मावनो दङ दा गोबां माने खामानि मावनो दङ दिनै बेंक गंसे गैया सुक्लाय सेरफाङाव माने दङ महरिपारायाव नावगातायाव गैया बाङालिपारायाव गैया दा बेफोरबायदि थासारिया जों गरेस्वराव थांनो गोनां जायो महरिपारायाव थांनो गोनां जायो नङाबा बै माबायाव थांनो गोनां जायो रङियाफोराव थांनो गोनां जायो दा बेफोरबायदि बिराद थासारि दङ जोंनि सुक्लाय सेरफाङाव बेफोर थासारिफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जों जुजिनांगोन देरहायोब्ला आरो जोङो फिन सरकार फैयोब्ला प्रमद सारनि सरकार फैयोब्ला आरो फैनाया रोखा आरो बे फैबाय थानाय जि इलेक्सनाव जै सरकार फैगोन बेफोरखौ मावनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ इउपिपिएल हिसाबै जोबथा मोनसे कुइसन खालामनो सानबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बेखौ बयबो मिथियो अल आसामैनो आरो गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु सिनायो दा बेबायदि सुबुङा जिहेतु माखासे समाव माखासे राजखान्थि डायलग होनायखौ जों नुबाय थायो आरो नोंथांमोननि जितु दायो सरकार खुंगासिनो दङ बिजेपि आरो इउपिपिएल बे मोननै जितु हानजाया दायो बिटिआर सरकार खुंगासिनो दङ अब्लाबो बिथाङा जितु माखासे खोथाखौ बुंनायखौ जोङो साननैसो सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों मोनबाय जिहेतु दानि सरकार सालायबाय थानाय प्रमद बर'नि सरकार बियो जेरैबायदि बिटिसिआव खामानि मावनांगौमोन बा बिटिसिनि जितु मान मर्यादा बिनि जितु आयेन बिनि जितु रुल फांसन बिनि जितु फैसा फैनाय बेखौ 100% बेबहार खालामनो हायाखै बा बाहायनो हायाखै बियो रिटार्न जानाय माखासे खोथा बिथाङा बुंगासिनो दङ दा बियो बेसेबां सैथो दङ होननानै सानो नोंथाङा आरो बियो मानो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंदों होनना सानो जोंथ' बिथांखौ आंथ' उन्दैनिफ्राय नुदों बै समाव मुभमेन्ट जानायनिफ्राय जों गामियाव थायोमोन राजदुत बोराय लानानै फैबाय थानाय नुयोमोन आरो जोंफोरनि ओनसोलावबो ओंखाम जायोमोन बा जोंफोरनियावबो ओंखाम जायोमोन बा जोंफोरनियावबो थायोमोन जोङो बिथांनि जिफोर मावनाय दांनाय बिनि साननाय हनाय बिनि केपासिटि बिनि जिफोर माने बेसेबां लेभेलाव लागै खामानि मावनो हागोन बिनि जि स्ट्राक्चार बेखौ जों हमनो हायो आरो बिनिखायनो बाराद्राय कमेन्ट होनो गोनां बाथ्रा दङ होननाबो आं साना मानो होननानै बुङोब्ला बिथाङा 17 बोसोर थाबाय बिपिएफआवनो बिटिसि दाजेननायनिफ्राय बिथांमोना थाबाय चिफ एडभाइजारमोन माने बिटिसिनि माने गभर्नमेन्टनि बिथाङा जुदि बै समावनो 17 बोसोराव जुदि जायाखैमोनब्ला मा खालामना दंमोन बिथाङा बिथांखौ माने बै माबायाव मा होनो सेक्रेटारि अफिसाव बे हाग्रा दाननो थाखाय दोनदोंमोन बे चिफ एडभाइजार एमपि बानायबाय एमएलए बानायबाय बेखौ बेबायदिसो माने रायजो राजाफ्रा बेवहाय बेबायदि दोनहैदोंमोन नामा बेफोरखौनो बुंनो हायो बा हमदांनो हायो बेवहायनो हमदांनो हायो जों उन्दैनिफ्राय लोगो मोननाय बा मिथिनाय बे मा मावनो हायो मा मावनो हाया माबायदि केपासिटिनि मानसि आरो बेसेबां लेभेलाव लागै खामानि मावगोन बिनि गासैबो
दृश्यखौ जों मिथियो आरो मिथिनायनि थाखायनो बेफोरखौ कमेन्ट होनो थाखाय आं बाराद्राय बे लेभेलाव कमेन्ट होनो दङ होननानै आं साना बेनो आरो बाथ्राया फैसाया रिटार्न जादों नामा बेफोरबायदि बहुत फैसा रिटार्न जानाय बबेयाव नुफेरदों गभर्नमेन्ट थानायनि उनाव खामानि मावनोसो फैसायानो गैया जायो मा फैसा थांनाय बबे गभर्नमेन्टखौ नुफेरदों बबे सरकारखौ नुफेरखो जेनेबा आसामाव फैसा फैनायखौ भारतआ लांफिननाय खथ' नुवाखै दालां दङ लामा दङ बानायनो गोनां किमान मानसिनियाव दासिम अबस्था गैया गोबां जायगायाव माने दै लोंनायनि अबस्था गैया दङ जाय जोंनि सुक्लाय सेरफाङाव दङ बोरैहाय फैसा थांफिननायनि अबस्था थायो नामा बिथाङा ओरैबायदि जादों नामा जे नैबे 2025 नि जिथु बिसायख'थि इलेक्सन बेहाय गाव बिजेपिया जुदि हारसिं सरकार दानो हायोब्ला बे बुस्थु अंक खालामनानै दानि जिथु इउपिपिएल गभर्नमेन्टनि जिथु सालायबाय थानाय प्रमद बर'नि जिथु इमाइस बेखौ एसे गाहाय खालामना होनि बा बिथांखौ रायजो राजाफोरजों एसे हामा मोनजाहोनि होननाय बुस्थुखौ बिथाङा लानानै बेफोर बाथ्राखौ बुंलाबायदों नामा बिनि थिंकिंआ बेनो गाव सिप जानो जुजिनाय 2020आवथ' बिदिनो बानायदो जोंनि इलेक्सन गेलेनाय समाव गाव माने एमपिखौ गारनानै आं सिप जागोनलै आंनि मोखांखौ नाय रनेननि मोखांखौ नायाबाबो आंनि मोखांखौ नाय ओइ गोबां फैसा धालिना होदों सोरबा सोरनोबा बेबायदिनो बेबायदि अबस्था खालामनानै जोंनि सुक्लाय सेरफाङाव माने बानायदों बहाथो सिप जाखो सिपनि धान्दायानो दंबाय थायो दाबो दा बेबायदि अबस्था खालामनो थाखायनो गाज्रि मोनहोनो थाखाय रायजोफोरजों मोनसे थासारिखौ गाज्रि खालामनो थाखाय बेबायदि बुंदों आरो नैबे आं मिथिनायाव आं स्टाडि खालामनायाव जोङो गभर्नमेन्टआव जों बाहागो लानो मोनाखै जोंबो फरायो जोंबो स्टाडि खालामो बिभिन्न माने लेखा फरायो आरो बिनिफ्राय मोनो स्टाडि खालामना मोननाय बायदिब्ला बेथ' बेबायदि बुंनोनो साजाया सासे स्पिकारा जों हमदांनाय जों बुजिनाय जोंनि माइन्डआ जिखिनिखौ माने मोनदांनो हायो जों स्टाडि खालामनाय बेफोर बाथ्रा बुंनो माने समाया इमान गाहाय लेभेलाव थांनो समाया आरो दाखालि बावै भाइरेल जानाय नुदों उमुगाव ओरै तुमुगाव ओरै होननाय खोनानाय नुदों इमान निष्क्रिय राजनितिक गेलेयो नामा मानसिया सिप जानो थाखाय रायजोआ बयबो थायोबा दैदेनगिरिया बयबो बेखौ अनसायोबा आइ आफा रायजो राजाया अनसायोबा बर'नि समाजनि दैदेनगिरिफ्रा अनसायोबा बिभिन्न जाति जनगोष्ठिया बेखौ अनसायोबा सिप जानोलाय माथो गोरलै खोथा इमान सिं लेभेलाव राजनितिक खालामनो हाना हा नङा होमबा बाथ्राया बिसो आंनि बुजिनायब्ला आंनि मोनदांथियाव बिथांनि सायाव बांद्राय कमेन्ट होनोखौ आं लुबैया जों हमदांनो हायो बुजिनो हायो बे मा लेभेलनि मानसि आरो माबायदि मावनो हानायनि बेसेबां आकाख पाताल बेफोरखौ जों हमदांनो हायो उन्दैनिफ्राय लोगो मोननाय हिसाबै बुजिनाय हिसाबै मा केपासिटि मोनसे जों हमनाय निश्चय जोङो गोलाव सम सावरायबाय जिहेतु प्रदीप नार्जारी बिथांजों इउपिपिएलनि CWCU बिथांजों जिहेतु जों गोबां बाथ्रा बड'लेण्ड टाइम्सआव जायफोर नायदों बिथांमोना गोबां बाथ्रा बुजि मोनदों आथिखालनि राजखान्थि थासारि आरो 4.5 बोसोराव बिटिआर सरकारा मा मावदों मा मावाखै बिनि सायाव गोबां खोथा मिथिबाय आरो स्पेसियेलि सुक्लाय सेरफांनि गासै रायजो राजा बिथांमोना बुजि मोनदों जिहेतु प्रदीप नार्जारी हिसाबै फैबाय थानाय समाव बबे लामाजों हान्थिगासिनो दङ आरो बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो नागिरदों बेखौ बिथाङा रोखायै फोरमायनो हादों आरो ओंखायनो आङो बयखौबो साबायखर बावदों जायफोरा बड'लेण्ड टाइम्सखौ नायबाय थादों बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय आरो बे समाव नोंथांनि जिथु साननाय नोंथांनि जिथु फिउचारनि लामा बियो जोङो मोनसे गोथों लामाजों थांदों आरो बियो मोनसे समाव साक्सेस जागोन होनना जों आसा खालामबाय आरो दिनैनि तारिखाव नोंथाङा बड'लेण्ड टाइम्सआव जोंजों मोगा मोगि जिथु सावरायलायनाय हाबाफारि बेयाव सम होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।